आच्छा बेखिनि बेदरखौलाय आइ जागोन ना आफा जागोन जाखो बेदरनि हिसाब खिथाब खालामदों नामा फैसा खांनायावबा होनो कन्जुस जादोंमोन नोंसोर दालाय माथो खालामनो आरो बेखौनो दरसे दरसे जानांसिगोन आरो बयबो आंनो हले बिखाखौ नांथारगोनलै होमबालाय बिखायाव नाम लिरनानै दोनखादोब्रा नों आइ बेदर एसे जों पिकनिक जायो नामा सोरबा खाथि खालानि बे पिकनिक जानाय मानसिफोरा बिनांसिगोनलै उपाय गैला नायाबो सेरसेल' जाथारगोन खोमालै आंनानो मोजांहाय नाबो जाया बेदरबो जाया पानिर जागोन आंहा जाबाय जाबाय जायखिजाया संनाय खावनायफोरखौ लाहार फाहार खालामदो दे आंजों मानो बिदि नायदों दे दुमफाव ओंखाम ओंख्रि संनायाव लागावदो नोंना आखाया जादु दंना जादु आरो दुमफाव संनाय ओंखाम ओंख्रिया जि गोथाव जायो बा थाङै थुङै आंनियावसो सौग्रुफैबायना ओंखाम ओंख्रि संनाया हा दुमफाव ओंखाम ओंख्रि संनाया थैयाना संब्रा आच्छा थैया बिदिबा नोंबो थाफानांगोन आंजों मिथिबाय औब्रा अमा राजाया हेल्पार जानांगौ एबार हैथो अमा राजानिबो संनाय ओंखाम ओंख्रि जानाय नायनांगौ एबार मालायनिखौल' जाबाय थायो बे अमा राजाया औब्रा अमा राजानि ना संनाय बेदर संनाय जानांगौ एबार औथ' आरो अमा राजाया इथिं उरैलाय बैथिं उरलाय उरबाय थायो एबार ओंखाम ओंख्रि संनो थाफानांगौ अमा राजाया दे आंना बायदि मोनथारदों बे अमा राजाखौ होमबालाय ओंखाम ओंख्रि संनायखौथ' जों सानै मोनखाबायानो दुमफाव आरो अमा राजा माखासे मैगं हानाय मैगं सुनायफोराव दे लाहार फाहार खालामदो खोनाबायना दुमफाव आरो अमा राजा सामसफोरखौ हायला हुइला खालामनो हादे आंहा ना जाया बेदर जाया ओरैनोबा ओइ बेनिखायनो जै गुरु मानसिफोरखौ लाबोफानो बायोलै आं पिकनिकआव बिखौ दांलानाङा बैखौ दांलानाङा गोदाव सोराव निरामिस जाग्रा पिकनिक जानो थांनांगौब्रा मा जों ना बेदर जाग्राफोरखौ डिस्टार्ब खालामोलै गेजेराव फैनानै आंखौ बिदि बुंदों नों अमा राजा जायाबा हाबा गाज्रि मोनना थांबायना नों बेसेबो थालाथ्राना अमा राजा मा समाव मा बुंनांगौ खुगायानो जिनायसो है सैथो खोथाखौसो बुंदो दा आंलाय नाया सुना लायना फैथां है जाम्बि साइस नाफोरखौनो सुयो नामा नाफोरा दैयाव थाखानायखा बेखौ लानानै सुलायनांगौब्रा ओइ अमा राजा जल्दि सुना लायना फैथां ओइ सेल्फि फाग्लिफोर मा सेल्फि लाबाय थायोलै थां ना सुना लायना फैथां सेल्फि लागासिनो सेल्फि लाखांबा सुना होगोन गाबोनबो सेल्फि लानाया जोबा बिसोरना थां नोंबो सुना लाना फैथां दाउ सोराव आंखौसो ना सुनायाव दोनबावबायलै खोमा जिलायलायनाय मानसि ब्रां ब्रां मेथाइ दामखोब्रा बिसोरलाय गावसोर पिकनिक जानो फैनाय थां माथांनो खबर लाहैनो एसे बा मालायसो दुमफाव जाजोब्बाय ना संनाय खावनायफोरा ओंखाम संग्रा रान्दिनिखौ लाबोखादों जेब्ला जाखासिगोनथ' आरो जेबो मावफायासै आंल' खायसेया मबाइल लानो बिजि खावसेया ब्लग बानायनो बिजि खावसेया सेंग्रा सिख्ला बबेथिं थांखुमानो बिजि मासो सब समावबो आंल' मावनांगौ देलाय बेदरखौनो बारा जादो नों आंनि बिखाखौबो होगोन आं नोंनो जानाय लोंनायावबा नों बिराद बाहागो लायोना सिगां हा सन्थला गैया नोंनि बिखाया सेस थुग्लिजोब्बाय आं नै मानो बिदिब्रा दुमफाव दे हिनजावसाफ्रा एसे लाहार फाहार खालामफाना होदो दुमफावजों जागोन दे ओमफ्राय बे अमा राजा थफिरामोनालाय बहा थांखो बे खाथिनि सिख्लाफोर मोसानायाव थांदोंलै बिसोरो गावनि पार्टिखौ गारनानै मालायनि पार्टियावलाय मानो थांनांगौ जाखो दा बिदियावनो दावराव दावसि जालायगोन खाम गोसोआवनो गारनानै बे मालायनि पार्टियावसो थांबावबायना बे अमा राजा लाजिरोङिया थांलाय नायग्रोथोंलाय बमब्र बहा दङ बिसोरो मालायनि पार्टियावलाय मा मोनैनो थांनांगौ दे माबा मोनसे प्रब्लेमसो क्रियेट खालामलायगोन दा बिसोरो डेन्जार बुलायगासिनो दङलै अमा राजा थफिरामोना फैलाय माखौ बुलायदोंसो औब्रा डेन्जार बुलायलायगासिनो फै दा दुमफाव जेरावबो हारसिंल' खालामजाथारो माथो नोंलाय साला स्वाद जोंनि पार्टियाव फैनानै जोंनि सिख्लाफोरखौ एदावग्रा नोङो आं सिख्ला एदावाखै मिथिबाय आं सिख्लाया जंखायदोंसो मा सिख्ला जंखायनाया सिख्ला एदावनाय जाया नामा हा सिख्ला एदावनाय आरो सिख्ला जंखायनाय बे मोननैबो बेलेगसो आंनि थाखाय माबायदि बेलेग जाखो दानो होगोन आं बिनि बिदिन्थिखौ हो एदावनाय माखौ बुङो मिथिगौ ना जायखौनो नुयो जेखौनो मोनो जेजोंनो मोनो बेजोंनो एदावनायखौ बेखौ एदावनाय होननानै बुङोब्रा जों महर मोजां सिख्लाफोरखौ नुबासो एसे हाय हेलौ होनना रायलाय बेखौ जंखायनाय होनोब्रा अमा राजा मा खालामनाय जादों बेलाय जुद्ध नांदों जों जुद्ध ओइ लावदुम मा नायबाय थादोंब्रा नोङो हमथायालासिनो ओइ आं बुलायनायफोरखौ मोजांथारसो नुयोलै बुलायनो ओइ अमा राजा मानो बिदि बुलायनाङा ना साला गावसोरनि पार्टियावनो एथ' साफा सिख्ला दं जोंनि पार्टियाव सोनायदाव फैबावदों नोङो
आं एदावाखै होनदोंना आं जंखायदोंसो दे अमा राजा दे जाबाय गबाय नों बेथा जाबाय दे फैदो अन्नानै नोंसोरबो गाज्रि मोननांला दे गोसोफोराव दुखु दाहाफोरखौ लानाङा दे अमा राजा उरैदोंमोन ना अमाफोरबायदि सिं खालामखायो अमा राजाया मालायनि पार्टियाव थांनानै बुलायलायबावो सिख्ला एदावलायबावो सिख्ला जंखायदोंसो होनदों नामा जाबाय थानांलालै आंखौ दे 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 बयबो एसे इन्जय खालामदो दे बेदरा सोर रानना होयो रानदो रा बेदरखौ आं रानगोन बेदर रानगोनलाय बहा थांलायखो र आले अमा राजा मा फारला सेर दागा लाबोलायनाय जाखो बेदरा एसेल' नालाय सेर दागा लाबोबायब्रा सोरनाबा बुरजा सोरनाबा एसे थांबा दिगदार जागोन ना बेनिखायनो गासिनोबो राननो नालाय समान राननांगौ बेनिखायनो सुयै रानगोन बेदरखौ अमा राजानो इसेबां टेलेन्टेड दिनैसो मिथिबाय आं बे अमा राजाया बिराद टेलेन्टेड ब्रा नांगौ समावसो खायदाखौ बाहायो ओरैनो बाहायलाबायगोन नामा लसनो दे बेदरा लाबदो दंफां सुनोसै सोरनाबा एसे सोरनाबा बुरजा थांनायखौ आं सहायनो हाया जागोन नालाय समान जागोन बयबो आगोलो अमा राजा नोंबो जात खालामनो बेनिखायनो नैबे अमा राजाया ओरैनो अमा राजा नाम मोनाखैब्रा राजाखौ ओरैनो जानला मोनला मोनलाबायो नामा नामफोरखौ हा ओरैनो राजा लाखायाखैना आङो खायदा गोरों बुद्धि गोरोंखायसो आङो अमा राजा नाम लादों बा मोनदों आरो दे भाषणा जाथ'बाय दे जानोसै लोंसै दे बयबो जादो लोंदो गोदान बोसोरखौ बरायदो आसा खालामो 2021आ मोजाङैनो मोजां जागोन बयनिबो थाखाय 2020आथ' बुंनो नांला आं जेबो बुंथ'ला नोंथांमोना गासिबो मिथिखायो नङा होमबा 2020आ जोंनि थाखाय बेसेबां माबायदि दिनमोन सावनांगौलै फुथ्ला बानायनानै 2020खौ औलै बे 2020खौ आंबो रागाजोंनो ओंखारदों बेदर नागिरबाबो बेदर मोना जौ लोंनो नागिरबाबो जौ मोना साला पुलिसजों बुजा होदों खिथु थाख्ला मानि आंहासो गाराय जाजोबलायदों पुलिसजों बुजा दहाय बे 2020आ जोंखौबो जि प्रब्लेम खालामखादों पार्लाराव थांनो मोनाखै मुसुगुर फुजानो मोनाखै ओमफ्राय खाबनाखौनि खोमोनफोरखौबो फुनो मोनाखै जि खस्थ' मोनदोंहाय आं आंनि थाखाय बिराद मोजां 2020आ आंनि थाखायबो 2020आ बिराद मोजां मानोलै मानो होनोब्ला जों बे लकडाउनाव मोनसे समायना न'खर दानो हादों जेरै खम जाला आरो लाब्रा बड' कार्टुन आरो आंबो बयनिबो फेभरेट जानो हादों जेरै अमा राजा बयनिबो खाजा आंखौ जाया नङाबाबो जाथारनांगौ बेथाफोरा बेनिखायनो 2020 मायथाइया जेसेबां गाज्रि जायाथों मानो जों मोनसे समायना न'खर दानो हानायनि थाखाय एसेबाबो मोजां होनजायो आरो बांद्राय बुंबाय थाया आं बेनिखायनो नायगिरि बिथांमोननिसिम जोंनिफ्राय रोजा साबायखरजों लोगोसे अननाय खुलुमनाय सिबिनाय गासैखौबो बावहरबाय आरो गोदान बोसोरनि गासिबनिसिमबो नोंथांमोननि न'खरनि सोद्रोमाफोरनिसिमबो जोंनिफ्राय गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामो इसोरा फैगोन गोदान बोसोराव नोंथांमोनखौ गासैखौबो मोजाङै मोजां लाखिगोन बेबायदिनो नोंथांमोना जोंखौ अनसायबाय था आरो नोंथांमोनखौबो जों जेसेबां हायो एसेबां दैदेन खालामलांनो नाजागोन फैगोन गोदान बोसोर 2021आवबो मोनसे खावलायबावनाय जाय बिथांमोना पिकनिक जानो थांगोन बा बबेबा दैसा गाथोन खाथियाव बा बबेबा दैमा सेराव नोंथांमोना अननानै जाहाथे प्लास्टिक जानाय लोंनाय खालायफोरखौ बेबायदि गारनानै फैया आरोना एसे साफा खालामनानै फैयो आरो बेखौनो जोंनिफ्राय जोबथा खावलायहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम गोसो गुरै खावलायहरनाय थाबाय नोंथांमोना गोदान बोसोरखौ इन्जय खालामदो आरो जोंनिफ्राय नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय फिन जासिहरनाय थाबाय हेपि निउ इयार 2021 लागाव